आं UPPL खौ साबजानाय मोनाखै बेले-बेजे मोनसे थाखायनो आं हारसिं गोसो जानानै बा गामिनि ज' जानानै जयनिं सेरेमनि जाबाय। UPPL सरकारा गोग्गो सरकार सालायनायाव फेलें जानांदों नामा? फेलें जादों जाया आं बेखौ बुंनो हाया अब्लाबो आं बिसोरनि माबा खुंनायखौ बेले-बेजे मोनदों आंनि गोसोआव। बिथांमोना UPPL सरकारा खुंथायगोआव फैयैनि सिगां नोंथांमोननिफ्रायबो न'खर साख्रि होगोन होननानै नोंसोरनि फिसा-फिसौफोरनि डकुमेन्टसफोर लांदोंमोन नामा? लांदोंमोन लांनाया अब्लाबो जों माबानो मोनाखै साख्रि मोननो हायासै। प्रमद बर'आ गाव गादि मोननो थाखायसो बर' रायजो राजाफोरखौ थगायदों होनना नोंथाङा बुंगोन नामा? बुंजायो निस्सय थारमाने जे माबायाव जोंनि थाखाय डकुमेन्टस लांदोंमोन माबा लांदोंमोन बेनि थाखाय बुंजायो। दिनै नोंथांमोना उदां बड'लेण्डनि थाखाय बेसेबां नांसोमबोदोंमोन? जोंथ' फुरा नांसोमबोनाय जोंनि माइन्डजों नांसोमबोनाय नांबोनायमोन। गैयाबाबो थाखा फैसा गरसे गरनै थाइसे थाइनै रां रुफाखौ बिथांमोननि सोमावसारनायनि मुङाव नोंथांमोनाबो हरदोंमोन। दिनै नोंथाङा BTR रेकर्डनि गेजेरजों मा मोनगोन होनना हास्थायदोंमोन? सानदोंमोन एसे उन्नति जागोन माबा जागोन होननानै डेभेलप जागोन होननानै अब्लाबो डेभेलप जायैनि थाखाय आं बे सेरेमनियाव जयेन जाबोदों। नोंथाङा दिनै BPF दोलोआव जोगदान जानानै फैबाय थानाय समाव BPF दोलोखौ गोख्रों आरो गोरा खालामनो माबायदि हाबाफारि मावगोन? आं हाबनाय हिसाबै आंबो दोलोफोरागोन मानसिफोरखौ जगाजग खालामफिनगोन आरो आं जेसेबां हायो एसेबां सापर्ट लाबोनो सानगोन। UPPL सरकारनिफ्राय जेबो मोनाखैमोन नामा? आंथ' जेबो मोननो हायाखै। आदसा सरकार थासेयावबो जे सरकारखौ नागारनानै BPF दलाव जगदान जाफैदों दैदेनगिरिखौ मोजां मोनदों ना BPF पार्टिखौ मोजां मोननानै जयेन जादों? आं BPF गोदोनि मावनायखौ मोजां मोनखादोंमोन अब्लाबो आं सिगाङाव UPPL आव जयेन जादोंमोन खिन्थु दा साबजानाय मोनैखाय आं बेवहाय फैफिनदों आरो। इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थाबावगोन नामा? आङो जोबजासिम बेहायनो थाबाय थासिगोन। गोरा बुंदो। नोंथांमोना दिनै सासे लाइमोन बर'नि लाइमोन जानानै दिनै BPF दोलोआव UPPL दोलोनिफ्राय जोगदान जाफैबाय बिनि मेन उद्देश्यखौ आं मोनथिनो लुबैयो। दिनैनि बे मेलाव आं बुंनो लुबैदों मुगानि थान्दै लाइमोननि सिगाङाव आंनि जोगदान जाफैनायनि थांखियानो जाहैबाय UPPL सरकाराव थानानै आङो खामानि मावदोंमोन गोसो गुदुं माबा मोनसे मोनगोन साननानै दिनै UPPL सरकारा दिनै 4 बोसोर जाबाय जोङो जेबो मोनाखै आरो 4 बोसोराव आगान होगासिनो दं। जोङो बिनि थाखायनो जोङो UPPLखौ नागारनानै BPFजों थानो होननानै जोङो गोसो मोदोम जिउयै जोङो दा BPFआव जगदान होदों आरो जोङो प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जोङो थाया मालाबाबो जोंखौ थगायगासिनो दं बेखिनियानो आरो। दिनै नोंथाङा मोननो हायासै गुबुनफोराबो मोननांगौ होनना नोंथाङा सानोमोन नाथाय बिथांमोनाबो मोननो हायियाव दुखु फोरमायगोन नामा? मुगानि थान्दैनि गेजेराव आं फोरमायो आरो बेखौनो आं फोरमायो जेखुनु जोंनि रायजो राजा बयखौबो थगायगासिनो दं आरो आंबो मोनाखै आरो दस्राफोरखौबो थगायगासिनो दं आरो। बर' फिसानि सासे लाइमोन जानानै नोंथांमोना फैबाय थानाय समाव उननि जेनेरेसनखौ जों मोजां दिथा होलांनायजों लोगोसे मोजां मोनसे प्लेटफर्म बा जौसां होलांनांगौनि बेलायाव जों बर' हारिनि लाइमोनफोरा माबायदि खामानि मावनांगोन होनना सानो? आं बेवहाय बयखौबो लैहोर जानानै सापर्ट खालामजानो लुबैयो आरो बेवहाय गासिबो उन्दै गिदिर गासिबो बेवहाय। UPPL सरकारा नोंथांमोननि सायाव माबाफोर होनो आसा खालामनानै होयैफोर माबाफोर दंमोन नामा? दङ दंनायाथ' अनेकथा दङमोन नाथाय बिथांमोना जेबो होनो हायाखै आरो। खोथायावथ' बुंबोबाय थादोंमोन बिथांमोना न'खर साख्रि होगोन आरो बेनि सायाव। दिनै UPPL सरकारनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बिथाङानो होनदों मिथिं दावथिङाव बयनिबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो दिनै बिथाङा न'खर साख्रि होगोन होनना बुंदों आरो डकुमेन्टस लांदों बयनावबो न'खर ट्रेक्टर थानांगौ होनना बुंदों बिथाङा नाथाय थगायदों आरो बयखौबो थगायदों उन्दै गिदिर गासिनो बेखिनियानो। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना।
रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाइ बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाइ बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाइ बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।